BJP दोलोनि गेदेर खहा बआव Bjp BJP दोलोनि गेदेर खहा अदालगुरि भेरगाव Bjp UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि UPPL दोलोआव गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा लोब लोब जयन जाफैदों। BJP, BPF आरो कांग्रेसखौ नागारनानै UPPL दोलोआव जयन जाफैदों। नंगौ 2025 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां गुबुन गुबुन दोलोनि सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव जयन जागासिनो थानायखौ नुनो मोनबाय थादों। थारैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोनि हारि जौगानायनि थाखाय मोजां हाबा मावनाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय आरो खौसेथि गोजोन सान्थिनि गेजेरजों हाबा मावनायखौ गासै रायजो राजाफ्रानो मोजां मोननानै UPPL दोलोआव जयन जागासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो अदालगुरि भेरगाव Bjp दावबायसा बर'नि नुजाथिनायाव BJP, BPF आरो कांग्रेस दोलोनिफ्राय गासै 218 सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव जयन जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।